इंटर नलेज फेस्टिवल दा बिनि साजायनायखौ नायोबा नोंथां नुनो हागोन नायदो नोंथांमोनाबो जुदि बे बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलाव फैनो गोसोबा बयबो फैबानो जाबाय बाहागो लाफैदो बियो दिनैनिफ्राय स्टार्ट जागायबाय बाहाय गोबां माखासे एक्सपार्ट सुबुंफ्रा बाव फ्राय सफैबायानो लोगोसेयैनो गोबां इउटुबार लोगोफोर दंफैयो दिनै आं नोंथांमोननो खिन्थानोसै फारि फारि फैयोब्ला आङो सिङाव हाबलांसै नोंथांमोनहा नायदो बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल ओमफ्राय 2023 बे जाहैबाय ओमफ्राय नै बेवहाय दङ डिमापुर नोगोरनि बायखोन्दा नेरसोनथिफोर दङ आं बेखौ नोंसोरनो खिन्थानो नागिरदों गेट बेनिखौ बेवहाय साजायनाय जादों नायदो लोगोफोर जोबजासे दिनै आङो ब्लग बानायबाय बे चेनेलाव आङो ओमफ्राय मोजां मोनसे भिडिअखौ आङो नेक्स्ट डेआव होगोन दिनै आं बेखिनिखौ नोंथांमोननि गेजेराव हरग्रोबाय जास्ट फर नोंथांमोना बयखौबो आङो रिकमेन्ड खालामगोन जे इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलावहाय बयबो फैनो बावनाङा आरो बयबो फैथार बाहागो लाफैथार मानोना बेवहाय जोङो गोबां माखासे बिराद रायजो राजाफोर सफैबाय दा BTR हालामनिफ्राय गोबां माखासे रायजो राजाफोर सफैदों आंबो नेक्स्ट डेआवहाय आंनि फेमिलिखौ लानानै फैगोन आङो फेमिलिखौ लानानै बाव फैगोन माखासे बेफोरनि मिथिना होनांगौ दं हिसाबै आङो बेलासियाव बेखौ लाना फैगोन आरोना फेस्टिभेल फार्स्ट टाइम जेनाखि जोंनि बे BTRआवहाय जेनाखि खालामदों स' मस्ट वेल द बेस्ट पार्ट आंना बायखोन्दा गेटआ बाहाय मोनसे बायनानै थाबाय आरोना बायबाय बारा क्लियार जाया ओमफ्राय नेक्स्ट फैगासिनो दं